बेबायदिनो मावबाय थादों नों न'आवनो खामानि रुवाथिफोरबायदि मालाय सिख्लाफ्रा हाजो हुजो बेरायहैलायगासिनो अबेबा पार्कआव अबेबा रेस्टुरेन्टआव अबेबा बिउटि पार्लाराव थाङै थाङै बेरायहैलायगासिनो आंहा न'आव थानानै नै खामानि मावबाय था हाग्रा फुलाय मैगं खालाय बेखौनो मावबाय थादो आरो रुवाथिफोरबायदि नोंखौ आं मैगं खानोसो थिनहरदों टेन्टावनो थिनहराखै मिथिबाय नोमफाया ओंखामखौसो बायनो माबा मैगं खानानै लाबो एथ' रुवाथिफोरबायदि बाहायनायखौ फिसा गदायफोरबायदि बाहायनायखौ र' एबार माल गारियाव गाखोनानै खारगोन आरो खारगोन बहा मोनहैगोन आरो नागिरबाबो मोनैबायदि खालामगोनसो आं र' होमबासो मिथिगोन हाफांखौ रायनायनि साजाया नारजि बुदांनि थाखायनो जाजोब्बाय नारजि बुदाङा दिनै आंखौ बेबायदि खालामामोनब्ला आं बिमाजों रायजाबाय थानाय नङामोन ना गामियावबो मानसिफ्रा आंखौ खारसन फाग्लिसो होनबाय हौवाजों खारस'ना थांनानै लाखिजायासै होननायसो नाम मोनबाय आङो आयौ लासिंसिंनो नोंथाङा जाय मानसिखौ फन खालामगासिनो दङ बिथाङा रागा जोंनायाव बिजि बिथाङा रागा जोंखांबा अन्नानै फनखौ खालामबानो जाबाय गोजोन्थों नोंथांनि दिना मोजाङै थांथों बे हाफाङालाय इसिबां रागा जोंथारबायना आं जोंनि इयुन फिउचारनि थाखायसो न'खरनि मोजांनि थाखायसो हाफांखौ खारसननो फैनायाव थिनहरफिनदों आं बेखौनो एफाग्राब रागा जोंहाबथारबायना आंनि फनबो थिखांला आंजों रिलेशनशिपआवबो थाफिनला मा जाखो नों हाफां मानो इसिबां बेबायदि रागा जोंहाबखो नोंथ' बिदि नंथारामोनलै ए अमा राजा खुगा जिलायाबो बिराद गाज्रि खोथा फंसेबो लाखुमानो हाया खोन्थाजोबनानै दा हाफांखौ रागा जोंहोबाय जों सानैनि सोमोन्दोखौ बायहोबाय हाफां सनालै मा जाबावगोन दा बे जायगायावनो गोदो गोदाय मोनसे समाव बेलासि समाव जों बयबो साहा लोङोमोन लामानि थांनाय सिख्लाफोरखौ एदावोमोन दुखु सुखुनि खोथा रायलायोमोन दुखुखौ रानलायोमोन दिनै गैला रावबो गैला जिरायले रावबो जिरायग्रा गैया हायावनो जिरायगोन आं गोसोबो थोहांबायमोन दुम्फावजों गैला बिलाइ गोरलै खिलिहांनायनि सिगां रोदाखौनो सेफायनानै होबाय अमा राजा सन्थला मोनहा अमा खावनानै बेखौबो जेबो सानालासै लोगो जाबाय आं गैला सन्थलायाबो थगायबाय आंखौ गुवाहाटियाव सोरबा सिख्लाजोंसो बेरायहैबायनो आंनो खोन्थालायबावाखै गैला गैला रावबो गैला लोगोबो गैला मोजां मोननायबो गैला नांलालै रावखौबो आंनो थागोन आं हारसिंनो आला खाला दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा जोबथेसालियावनो जोबना दोनजाबाय थानो लुगैबाय आङो आं बाहेरायाव थांनो बाबाय मा होनाय जादों बेलाय जोबथेसालियावसो थाबाय थानो लुगैलायनाय औ बे जोबथेसालियावनो थाबाय थानो लुगैबाय आं जोबथेसालिनिफ्राय ओंखारबा नोंबा आंखौ माथो होगोन ना होआ नोंखौबा आं लोगो मोनगोन ना मोना आंखौ दखना सिखाव साननानै देलायग्रा बुस्थु खावग्रा साननानै नोंबा आंखौ माथो होगोन ना होआ बिदि नङालै दावसो देलाय जोंथ' जेरावनो लोगो जाबाय जेब्ला बाहेरावबो लोगो जागोनब्रा नोङो फैसा सिखावबाबो देलायग्रा सिखावबाबो दखना सिखावबाबो आं नोंजोंनो लोगो जाबाय थागोनब्रा जोंबा अमा खावखांनानै जाबाय बेबो दुम्फावनिखौ गाग्लि गाग्लि बुजाबायबो आं दुम्फावजों दुम्फावा होमबाबो नोंखौ जेलनिफ्राय बख'नो नागिरलायबावदों आंना लोगोआ दखना गांसेनि थाखायनो आंखौ जेलाव सोनानै हरबाय जोंना बिदि नङालै दुम्फावा बेलाय रागा जोंबाय बुबाय रायबाय गैलाबो आरो गाबोननो बावगारफिनबाय जोंना लोगोफ्रा कनजुसि गोजाथार बुस्थु बिबाबो मोना बुस्थु बिबाबो मोनैखायनो खावदोंमोन आं जिंगा दासिलाय एबारनिफ्राय सानैजों खावगोन जोंहा दै पार्टनारशिप जोंहा सानैजों आयु सिखाव खावनानै आंहा जेलाव थाफैदों आरो नों सिखाव खावनोसो ओंखारबावबाय जेबो
बुस्थुखौ खावबा जेलाव जोबा बिदि बुस्थुखौनो खावगोनब्रा बिदिब्ला नों आंखौ जेलनिफ्राय गनानै थांबाबो बावगारा ना नोंखौनो बावगारनो हायो नामा सोर मानसिलाय जेलाव बेबायदि सिख्ला लोगो मोननाय आंसो मोनदों हिस्टरियाव लिरनानै गालांबावगोन आं मिथिबाय बेनिखायनो नोंखौ बावाब्रा आं बावा ओइ सेंग्रा नोंहा जोबथेसालिनिफ्राय गनो टाइम जाबाय आंल' आरो आंनि लोगोआलाय आरोलाय नोंहालाय सोर लोगो ओंखारलायखो बियो बे सिखाव सिख्लायालाय नोंनिलाय माला लोगो जाखो पुलिस सार लोगो जानो टाइम बोथोर जेबो नाङाब्रा लोगोआलाय हारसिंनो जाब्रबो थिग बेबायदिनो जोंनि लोगोआबो जेलाव गोदान सोमजिदोंब्रा बेयावबो बे सिख्लाया दानो गथ'आ आं हारसिं दोनलाङालै आंनि लोगोखौ मा होननाय जादों हा इसिबां मोजां सुजुग मोननायावनो आरो नों जेलावसो थानो लुगैबावदों आं हारसिं थानांसिगोन आंनि लोगोआ आंखौ गारनानै थांसिगोन पुलिस बाबु हेगार हरदोंना बेखौबो आंजों लोगोसे जों जेलनिफ्राय हगार हरनोथ' हायो नाथाय बिनि न'खरनिफ्राय रावबो सुबुं फैयाखै बिनिखायनो जों हगार हरनो हाया हे पुलिस सार आं न'नि मानसिफोरनो खोन्थाहरनो लाजियो मा आंखौ सन्थलाजोंनो हगार हरफाना पुलिस सार आं नोंखौ आदा गोदै लिंगोन पुलिस सार नोंनो न'नि मानसि जादो मा एसेबां गोथार अनलायनाय लोगोलै बिसोरनालाय बिसोरनि अनलायनायखौ नुनानै आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौसो गोसोखांबायलै दानि गार्लफ्रेन्डआथ' थास' फाग्लिसो बुंनोनो नाङा दे जाबाय बाराद्राय इमसनेल अयथासारखौबाथाय नायनो बायो आं थांदो दे थांदो सानैबो खुलुमबाय सार बिराद बुरजा खुलुमनाय थाबाय आंजों लोगोसे दाउस्रि देलायखौ हगारफानायनि थाखाय दाउस्रि देलाय दे नोंबो खुलुमबाय सार बिराद बुरजा खुलुमबाय आंखौबो लोगोसे हगारफानायनि थाखाय जागोन दे जागोन नेक्स्ट टाइमनिफ्राय सिख्ला एदावनायखौ बन्द' खालामनांगौ सन्थला नोङो आरो दाउस्रि देलाय सिखाव खावनायखौ ज्राब गारनांगौ मिथिबाय जागोन दे सार एदावलासिनो जेलाव थाफैनांदों खेबसे एदावना नायगोनलै आङो दे सार मानोथो बेलाय एदावलासिनो जेलाव थाफैनांदों एदावनानैनो नांगौबा थाफैगोनलै होनबाबो सिख्लाखौ खेबसे एदावना नायगोन आं दे प्लिज सार मा जागोनलै नोंजों एदावा मानो एदावलाबायनांगौ जाखो एदावनाङा आंखौनो एदाव जागोन दे नाजागोन दे थांदो ला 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 लु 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 ला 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 बिराद उखैबायलै माथो फ्राइड राइस ना मा राइस होनो बेखौनो अर्डार खालामहरनोसै र' ओइ दखानि रावबो गैया नामाब्रा नालाय गामिनि गेलामाल दखानाव फैनाय बायदि मोनदों नामाब्रा ओइ गथ' खुगाया मोजां सामलायना खोथा बुंनोबा बुं मिथिबाय जाय बुस्थुखौ जाय जायगायाव फैसा होनानैसो मोनो बेफोर जायगाखौ आं दखान होननासो बुङो मिथिबाय दखान दे दा बुं मा होननानै बुङो आं दखानलै दखान भेरि गुड बुजिबायना थाबनो दे एबार फ्राइड राइस ना मा राइस होनो बेखौ जानाय नायनो आङो मोनजाफेराखै थां लाना फैथां दाथ' बिराद गोसो होनानै जाखानोसै आङो सन्थलाया जेलाव दङ नारजि बुदुङा जौजों गबोनानै दङ हाफाङाबो न' सिङाव गाबै दङ बमब्रमायाबो सन्थलाखौ रागा जोंनानै दुखुजों दङ दा थाबावखौ सोर दुम्फाव आरो सोमसै नोंसोर सानैखौथ' ओरैबायदि फाव फान्दायनानै फानाव सागोन आं र' बेटिफोर नेबाय था है मानो दाबो फैयाब्रा उखैलायलांबाय ओरैबा बिबुआ जं मोनलायलांबाय आङो साला ओरैनो पास फुट लिरनानै दोनदोंलै गोजौआव ओरैनो पास फुट लिरनानै दोनदों पास होफैनो नङाबा मा खिनालाय पास फुट लिरनानै दोनदोंब्रा हाट लाबोदो माबा पास मानसियालाय थैनोसो थांनो नागिरखो ना माखो मा थाब बिलाय होसाबायनो हायो होमबालाय मा घन्टानो पास फुट लिरनानै दोनदों हा बे पासटा माबे है मानसियालाय जाम्बासो नामाब्रा पास फुटनि मिनिंबो मिन्थि ओइ गथ' खिनानै खिसुनो रोङि मानसिया आंखौ मिनिं फोरोंनो फैदों बेबो कास्टमारखौसो सिरि जानि आं नङाबा फैसा होलांगारनाय नङालै मिथिबाय है मासो खर' गाज्रि कास्टमार लोगो मोनदों आंलाय दिनैलाय ए माथो ओंखाम एवनायसोलै आय फैलाय याव फैलाय मा जालायखोलै मा जाखो नों मा होफैदों आंनो नायफैलाय नों जेखौ बिदों बेखौनो होफैदों मिथिबाय ओइ गथ' आं नोंनाव फ्राइड राइस बिदोंमोन मिथिबाय बेनोब्रा फ्राइड राइसआ
बेनो मा बेनो फ्राइड राइस ओइ साला फ्राइड राइसनि नामाव आंनो ओंखाम एवनाय होफैदों बेथ' ओंखाम एवनायसोलाय हो थाव होनानै ओंखाम एवदों इनिफ्राय ओरैनो दांनैसो माबा होफ्लाबाय आरो दुन्दिया होफ्लाबाय बेनो जाबाय फ्राइड राइस हो मानसियालाय खर' गाज्रि नामाब्रा बेलाय नोंनो आंखौ खर' गाज्रि खालामबाय मिथिबाय ओंखाम एवनाय होफैनानै फ्राइड राइस बिबाय ओंखाम एवनाय होफैदों जायालां लानांगोन गामिनि साला गोबोरखि जानो जा फैसा लाया नोंनिखौ फैसा लायाबालाय जाजायो जा तू भी क्या याद रखेगा मोनजालायबायलै ओंखाम एवनायनि नामाव फ्राइड राइस साला थगायनो फैदों ओंखाम एवनायखौ फ्राइड राइस होनो फैदों साला जाम्बा बनानै फैदों आंखौ जानोसै tampay खियाव बाफै क्लेब बाक्लेब अमा राजानि ओंखाम एवनायाव बिदै दैफै सन्तला खाफाल जिला मा अमा राजा गोजोननाय मोनाखै सन्तलाखौ बाहेरायाव फैनाय नुनानै आंलाय मानो गोजोनाब्रा माने हरखाब बेबायदि नुनायखौसो एसे बादावदोंब्रा नंगौ आरो अमा राजा माथो अमा राजानि खोथाखौ दाला सन्तला ओइ अमा राजा नोंनो सन्तलाखौ जेलाव थिनहराखै होनलाय हो नोंनो फाव फान्दायाखै होनलाय मा फोरमान दं नोंनाव हा फोरमान थाबासो खोथा बुं मिथिबाय ओइ अमा राजा मा फोरमाननि खोथा बुंदोंहाय नों हा फोरमाना मा नों सिनायो नामा हा नोंनो सासे मस्त हारामि माथो हा आथिंनिफ्राय खर'सिम थगायसुलाया नोंनो आरो मा फोरमान नांगौ बारा बिसास खालामलालां नोंखौ एबारनिफ्राय थै साला आंहा जाहां लोंफुहां जानायाव नोंसोर डिस्टार्बलै दादो बेखौ जानो नाङा जा बिनि ओंखाम एवनायखौ बयबो जिरायग्राया बा नोंसोरो साला ज' फैनानै बेबायदि ना ओइ खोनासं नोंसोर ज' फैनानै आंखौ गारनो नागिरग्रा खोनासं मोजाङैनो मोसाया जेब्लाबो हारसिं सिखार खालामो सियालफ्रासो ज' जमा थानानै हा सिखार खालामो लाब गैया नोंसोर लाब गैया नैबे अमा राजाखौ मालाबाबो नोंसोर फेजेननो हाया मिथिबाय मोसा बोराय गोहो गोलोन्दांनि डायलगखौनो सोरबा खोनासंबाय थायो नामा गरे आरो बेनि डायलगखौ दे जादो ओंखाम एवनाया वाह दे नोंसोर आंखौ बेबायदि खालामथारबायना एबार बे बाराव दुम्फाव नोंखौ आं ओरैबायदि हाखराव गाब्रु होगोन ना जेराव दिरुङाबो मोनहास'आ जांख्लायाबो मोनहैस'आ बेबायदि गाब्रु होगोन आं नायबाय था